खुलुमबाय स्टुडिअ आं दानसोरां बसुमतारी बे समाव आं नोंथांमोननो मोनसे गिदिरथार खौरां लानानै फैदों रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जेनाखि वार कनफ्लिक्ट बे वार कनफ्लिक्टआ बारानिफ्राय बारा जालांगासिनो दं रासियानि मिसाइलआ इउक्रेननि माखासे बिरखं गाथोनखौ उरायहोनायखौ जों नुनो मोनदों बे समाव आङो नोंथांमोननो स्क्रिनाव रासियानि जेनाखि मिसाइलआ इउक्रेननि माखासे बिरखं गाथोनखौ डिस्ट्रय खालामदों बेखौ आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जेनाखि वार कनफ्लिक्टआ बारानिफ्राय बारा जादों बेखौ नोजोर होनानै इउक्रेननि सासे रौनियाया ससियेल मिडियानि थ्रुयै गावनि बिमा बिफाखौ आइ लाभ इउ मम एन्ड डेड होननायखौ नुनो मोनदों नोंथांमोननो इउक्रेननि सल्जार बे सल्जारा ससियेल मिडियानि थ्रुयै मा होनदों नोंथांमोना बेखौ देखायनो नाजागोन Короче, нас поебашили зраду. Хорошо, что все живи пока. Если что, мама, папа, я вас люблю, все будет нормально.